लागाव गाइस नै सफाय दैमाया डेन्जार गिदिर देरखाबायलै गाइस लोगोफोर नै आयौ दासो देरबोगासिनो दंबावोदां नैबे दालाङा माबा थांग्रा आबैसिम थांग्रा ओमफ्राय ओइखैजा नै माबा थाबाय धेकियाजुलि स्टेसन थाबाय ओरै दा जों ओइ साइडआव खामानि मावगोन र' दा साइडथिं गुदिनि माबा दालां जिंनिखौ दैखौ देखायगोन दं बेखौबो दा जों ओरै गोजौजों मानखोना ओरै थांसै थ' दैया गाइस लोगोफोर नै रौ होनलायथारबाय एखेबारे नैबे खाथियाव न' गोजा ओमफ्राय ओरै न' बारनानै दैया जिंथारावनो आरो लोमजोबमारदोंथ' र' सेस गायनो नै लोगोफोर नायलाय न'आ नै सेस लोमजोबबोबाय फाक्का दैयानो गोजा दै जाजोब्बाय लागाव दैया आरो ओरै नाहरदो नै बागाननि मानसिफोराबो खारजोबनांथारसिगोनलै बे बाटासिपुर एरियायाव लागाव नै बिसोर न'खरनै न'खरथामसो दङ बेयाव बिसोर खारलांनांसिगोन बेयाव दालाङानो ओरै गोलावसो जासिगोन र' देनांफोर बैजोंबो दा मोनसे ब्रिज दंबावो बे ब्रिजजों सिगांबो गोगोम फैयोमोन दैया दा बारा फैला आरो होनबाबो नै बिलाय बेनो ओरै बारस्रायलांबाय ओइ दालां ब्रिज फिसा मोनसेनिखौबो देखायनो र' दैखौ आं नैबे दैयानो ओरै फैबाय नै न'जों नै न' सिं फैलांजोब्बाय जालालै बे बारजुमलायलाय ना गिदिर फैसिलै खैजाजा गुर जालांखाबाय गेला दैमा फारनैनि जइन जाहैखायो बैयाव ओइ खैजा दै मोनसे सफाय दैमा ओमफ्राय नैबे दैमा फिसामोन आरो नैबे खैजा फैनाय ओमफ्राय ओइनो सफाय दैमानि दैया ओरै बारस्लायबोबाय आयौ र' दै बारजुमना बे बोरै बारजुमदों दैया खुखालांलागासिनो दं बेयो ओइ न'सिम थांगासिगोनलै फाक्कायसिम ओरैजाथ' डेन्जार गुर जालांखाबायना डेन्जार स्पिड खारदों गेला सफाया ओइयो जोंना गाइस लोगोफोर नै बेयावनो आरो खामानिया नैबे रेल जिंनिखौ अन्थाइ बोखारलाबायनाय आरो जोंना सिम्पोलसो दिनैनि खामानिया अखा हानाय बोथोराव जों खामानि गोरा मावा आरो इजिसो मावखायो आङो फट' साफायनो थांनि र' नैबेयाव दैया देरसिन दाहार गिदिरसिनाव थांनि र' फेसबुकआव स्टेटासफोर होलाबायनो साथा लाखाजों अखा हाबाबो टेनसन गैया नैबेयाव लागोन आं फट'खौ देरसिनबो लागासिनोसो दं माला दैया डेन्जार गिदिर जाबोदोंलै आयौ नै गाइस लोगोफोर नै अखाया हाबावबायसो नै गैलालै बे देग्लायनो थांसिगोन बे बैफोर न'फ्रा सोरबाफोर साइथिं जिंनिया ओइ नै अन्थाइ बोखाङो बेयाव मानसिफोरा गाइस लोगोफोर नै अखाया डेन्जार फैबावबायसो नै दैमाया देरसिनबोबावसिगोनसो गैला बे खाथि दैमा जिंनिया न'फ्रा थांसिगोन बे नै ओरैजानाथ' थांखासिगोन गैया न'खरनै न'खरथाम थानाया दैयाथ' ओइ न' जिंजों ओरै बारस्लायलांबावबायसो ओइ दालां मोनसेजों डेन्जार देरबोगासिनो दंबावोसो नै अखाया हाजोआव खम हागोन ओइ जोमै दाखा जागासिनो दङ गाइस लोगोफोर गोदोयो माने बेजों दैया फैयामोनलै गोदोयो ओमफ्राय माबासोमोन फिसासासोमोन आरो बे माबाया दैमाया ओरैनो ओमफ्राय बै माबाखैजासो ओरै धेकियाजुलि रेलवे स्टेसनाव ओइ सोनाबखै एकदम सफाय मोनसे दैमा दंबावो बे सफाय होननायजोंसो थाङोमोन दाना फिसासासो थाङो आरो दैया बिजों थांला दाना दैया नैबे बाटासिपुर धेकियाजुलि रेलवे स्टेसन जिंजोंसो फैबाय नै दैमाया आयौ मा जाबावगोन दैज्लाङाव बिदिनो खस्थ' जायो दै जिंनि न'फोरा नैफोरो खस्थ' मोनजोब्बाय दा ओमफ्राय आरो बै खैजाबो दङ आं दहाय दै लोमजोबनाया बेफोरो खस्थ' मोनसिगोन आरो दैज्लां एसे नै ओरैजानाबो एसे खस्थ' मोनो ओरै न'फोरा लोमहैजोबो बेफोरबो थांनोसो हागौ खुनु बिसास गैया अन्थाइ बाला डेन्जार बोखाङोलै गाइस लोगोफोर नैबेयाव
बेयाव दा खम फैबाय बे अन्थाइ बालाया ओइ नै अन्थाइफोर बोखांना बायना दङ फानहरो बेयाव ट्रेक्टर दा दैमा गिदिरजों बाला अन्थाइ फैजोब्बाय बेयाव दालाङा डाइरेक्ट बे दालां मोनसेजों देनाङालागै गोलावसो जासिगोनदां खुखायै बानायनांसिगोनसो जोंनाथ' खामानि जागोन ना जालाथाय बुंनो हाला आरो दा अखा हाबाय थाबाथ' जोंना खामानि जानाय नंला ओमफ्राय दसे गारोबालाय एसे मावसफालाबायनानै मोनगोन आरो अन्थाइल' बोखारनांगौ उफाय गैया दा मावनाय जाबा मावनोसै अखा गारबाथाय दाबो बारा गैया नालाय एसे गेसें जाफिनबाय अखाया नै खिसानिखौ देखायनि र' आं ओरैजा दैया माबायदि थांदों लागाव दैया थांजोब्बाय सफाय दैमा जाख्लाला जोबसिगोन बाटासिपुर एरियानिखौ नै ओरैजा बारबोबाय दैया बैजों थाङो ओरैजा गिदिरथार देरनाया ओमफ्राय नै ओरैजाबो गुवार जालांबायलै खुखाबो लागासिनो दं माथो बे बारजुमनायावनो ओरैहाय उल्था खुखाबोगासिनो दं दां बारा गसंनानै नाहरलाबाय थानाङालै दै जिंफ्राव ट्रेन फैसिगोन ओरैनोबा जिखुनु जाया दिनैनि बे ब्लग भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना शेयार खालामदो हाजासे आरो जाय जायनाव गोदान नटिफिकेसन नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबाय थादो एखेबारे दै देरलाबायनाय आरो ओरैनो एसे भिडिअ खालामनानै नोंथांमोननो देखायबाय जोंनि दिखियाजुलि बाटासिपुराव दै देरदों आरो सफाय दैमा होनो आरो बे दैमानि नामखौ बेखिनियावसो बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन